EX Ndfbनि हाजार हाजार गारि गुराखौ सोर फानना जाजोबखो? EX Ndfbनि हाजार हाजार हा हुखौ सोर फानना जाजोबखो? आबसुनि समाव सारनाय टाइमाव बहानि आउट इनकाम दंमोन? साफा सानै आबसुनि दैदेनगिरिफ्रा अबे थाखा फैसाजों गारि गुरा बायखो? अबे थाखा फैसाजों न' बां लुखो? बिटिआर एकर्डनि सिगां रावबोथ' थिखा मावाखैमोन। रावबोथ' थिखा मावाखैमोन। दिनैनि बे समाव आं फोरमायो गेदेरमा रायजो राजा साफ्रोमबो EX Ndfb साफ्रोमबो राजखान्थि दैदेनगिरि आंनि गोसो गोरबोआव मोनसे सोंलु खालामो। गासैबो EX Ndfbफोरनाव आं सोङो। गासैबो गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव आं सोङो। साफ्रोमबो राजखान्थि बिथांमोननि खाथियाव आं सोङो। साफ्रोमबो आबसुनि बारग' दैदेनगिरि सिनियर जुनियर आं गासैनावबो सोङो। दिनै राजखान्थिनि माखासे पावारखौ नायोबा बेसेबां सैथो। दिनैनि समाव जों बुङोब्ला EX Ndfbनि जायफोर सलिनो गोब्राब बे समाव नैबे सलिबाय थानाय बे समखौ बुङोबा प्रमद बर' गबिन्द फेरेंगा जायफोर EX Ndfबनि गारि गुरा गैया, जायफ्रा केसजों भुगिनानै दं, जायफ्रा जोबथेसालियाव थानानै हालाय हाफाय, जायफ्रा दिनैसिमबो न'खर दानायाव न'खरनि सलिनो थाखाय गोब्राब, बेबायदि मानसिफोरजों प्रमद बर'आ सम होयो ना गबिन्दआ सम होयो ना फेरेंगाया सम होयो? जों बांसिनै सम होनायखौ सोरखौ नुयो? EX Ndfबनि जायफोर गारि गुरा दं, जायफोर थाखा फैसा दं, जायफ्रा न' बां बिल्डिं, जायफ्रा थाखा फैसानि अभाब गैया, बेबायदि दैदेनगिरिफोरखौसो प्रमद बर'आ सम होयो, गबिन्दआ सम होयो, फेरेंगाया सम होयो। जों बेबायदिखौ स्पष्ट नुगासिनो। दिनैनि समाव आं सोंलु खालामगोन आबसुनि समाव सारनाय टाइमाव जायफोर साफा सानै दैदेनगिरिफ्रा अबे आउट इनकामजों गारि गुरा बायखो, हा हु बायखो, अबे थाखा फैसाजों न' बां लुखो? आरो लोगोसे EX Ndfबनि दैदेनगिरिफ्रा बिटिआर एकर्डनि सिगां अबे आउट इनकामजों न' बां लुखो? अबे थाखा फैसाजों गारि गुरा बायखो? अबे थाखा फैसाजों हा हु बायखो? लोगोसे दिनैनि समाव सोरखौ बुंनो? आबसुनि सोमावसारनायाव बाहागो लाग्रा जायफ्रा न'खराव सलिनो गोब्राब, जायफ्रा थाखा फैसा गैया, जायफ्रा गारि गुरा गैया, जायफ्रा न' बांफ्रा माने अबस्थाया गाज्रि, बेबायदि बिथांमोनजों प्रमद बर'आ सम होआ। सोरबा गबिन्द बसुमतारियाबो सम होआ, सोरबा फेरेंगायाबो सम होआ, इउपिपिएलनि माखासे नेताफ्रा सम होआ। जायहा थाखा फैसा दं, जायहा न' बां दं, जायहा गारि गुरा दं, बिथांमोनासो प्रमद बर'नि न'आव दै साहा मोलोंबोगोन, बिथांमोनजोंसो सावरायनो सम होयो। सोरबा गबिन्द बसुमतारियाबो बिदिनो, जायहा थाखा फैसा दं बेहासो सनमान मोनो, जायहा थाखा फैसा गैया बेहा सनमान गैया। आरो फेरेंगाया बेबायदिनो, जायहा थाखा फैसा दं बेहासो सम मोनो, दै मोलोंबोगोन, साहा मोलोंबोगोन। जायहा थाखा फैसा दं बेखौसो सनमान होयो। जायहा गारि गुरा गैया, न' बां गैया, थाखा फैसा गैया, बेफोरो लामा ससेनिफ्रायनो सैया। नाथाय थोरसि मोनसेयावनो ओंखाम जाग्राबाबो दिनैनि समाव जायहा थाखा फैसा गैया, जायहा गारि गुरा गैया, बेहा सनमानबो गैया आरो बिथांखौ सिनायाबो। नङा नङा रायजोफोर? लोगोसे दिनैनि समाव आं फोरमायगोन EX Ndfबनि हाजार हाजार गारि गुराया बहा थांजोबखो? EX Ndfबनि हाजार हाजार हा दंमोन सोर फानना जाजोबखो? दिनैथ' जों आलाय सिलाय नुयो EX Ndfबनि बिमा बिफा बिदा फंबाय गावनि गथ' गथायखौ जोबथेसालियाव नायफैनो थाखाय गारि भारा गैया, फैनानै नायफैनो थाखाय दिनै उसुबिदा। दिनै क'क्राझारनिफ्राय EX Ndfबनि गारि थाखानाय दंमोन, बेबायदि गारि गुराफोरजोंथ' लाबोनानै नायफैहोनो हायो। उदालगुरियाव दंमोन, सनितपुराव दंमोन, अबेबा धेमाजियाव दंमोन, अबेबा बाक्सायाव दंमोन, अबेबा चिराङाव दंमोन। बेफोरबायदि गारि गुराया बहा थांजोबखो? सोर फानना जाजोबखो? लोगोसे दिनैनि समाव जायफोर सलिनो गोब्राब, जायफोर EX Ndfबनि साफा सानै जोहोलावफ्रा दिनै न' बिथा गैजायै, EX Ndfबनि हाजार हाजार हा हुआ सोर फानना जाजोबखो?
दिनै साफा सानै एक्स एनडिएफबिनि हा गैयै जायफोर सिनियर बिथांमोना आलाय सिलाय जानानै दं बिथांमोननो दिनै नबथि होनो थाखाय दिनै बायो नाथाय हा फाननो थाखाय एक्स एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा मानो बाया एक्स एनडिएफबिनि हाजार हाजार हाखौ सोर फानना जाजोबखो सोंनाय आरो सोंलु खालायनायखौ दिनै एक्स एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा आंखौ दुखु मोननो हागौ एक्स एनडिएफबिनि सिनियर जुनियर आंखौ दुखु मोननो हागौ आरो लोगोसे आबसुनि सिनियर जुनियर दैदेनगिरिफ्रा आंखौ दुखु मोननो हागौ नाथाय बे मोगथां महराव दिनै प्रमद बर'नि खाथियाव जायफोर आबसुनि सोमावसारनायाव बाहागो लानाय जायफ्रा थाखा फैसा गैया जायफ्रा गारि गुरा गैया जायफ्रा भलन्टियार आबसुआव सोमावसारनानै दिनै न'खर सोलिनो थाखाय गोब्राब बिथांमोना दिनै प्रमद बर'निफ्राय सम मोना सावरायनो थाखाय प्रमद बर'आ सिनाया जायहा गारि गुरा दं जायहा न' बां दं जायहा थाखा फैसा दं बिथांमोनखौ सनमान होयो दिनै सोरखौ सोरजों मा बुंनो सोरखौ सोरजों मा बुंनो गासैबो एखे प्रमद बर'आबो बेनो गबिन्दआबो बेनो फेरेंगायाबो बेनो जायहा थाखा फैसा दं बेहा अराय सम सनमान दं जायहा थाखा फैसा गैया बेहा सनमान गैया आं दिनै जोबथारनायाव फंसे बाथ्राखौ आं दिनै फोरमायो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा दिनै जोबथेसालियाव थानाय एक्स एनडिएफबिफोरखौ दिनै एक्स एनडिएफबिनि माखासे दैदेनगिरिफ्रा दिनै सैया जायहा दिनै केस दं बिथांमोनखौ दिनै सैया नाथाय सानसे समाव जेब्ला अरनबारियाव थानानै इन्डिया आर्मी आसाम पुलिस भारत सरकार आसाम सरकारजों जेब्ला दावहा नांदोंमोन जाय गिथाव बाथाव दावहानिफ्राय मोजां साक्सेसफुल खालायो बेबायदि जोहोलावखौ टाइटेनगुरि गाननाय जोमनाय आरो बिथांखौ जोहोलावफोरनि गेजेरनिफ्राय नाम मख'नानै उमुक जोहोलावा जोंनि गेजेराव सासे बिर जोहोलाव होननानै बिथांखौ बाख्नायोमोन नाथाय दिनैनि समाव जाय केस गोनां मानसिखौ दिनै नागार बिथांनि सेर सेर थाबायनो गियो जायफोर जोबथेसालियाव थानाय जोहोलावफोरखौ दिनै सैया बिथांमोनखौ बावनो नागिरनाय बेबायदिखौ जों नुदों नाथाय बै समनि एक्स एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा बाख्नायोमोन गिथाव बाथाव थांथावै जायगाफ्राव थांनानै साक्सेसफुल खालायनाय गिथाव बाथाव खामानिफोरखौ मावथावै खामानिफोरखौ मावनानै देरहाबोनाय टाइमाव बिथांमोनखौ जोहोलाव होननानै सिनायोमोन नाथाय दिनै बिथांमोना गिथाव बाथाव खामानि मावनानै दिनै केसनि लिस्टआव दं दिनै दायनिगिरिनि लिस्टआव दं नाथाय सानसे समाव एक्स एनडिएफबिनि सासे बिर जोहोलाव होननानै दैदेनगिरिफ्रा बाख्नायोमोन अब्ला दिनै मानो सैया एरा खालामो दिनै भिडिअखौ आं लाना फैदोंमोन दिनै एक्स एनडिएफबिनि दैदेनगिरि आरो सिनियर जुनियर आंखौ दुखु मोननो हागौ साफ्रोमबो आबसुनि सिनियर जुनियर दैदेनगिरिफ्रा आंखौ दुखु मोननो हागौ साफ्रोमबो राजखान्थि दैदेनगिरिफ्रा आंखौ दुखु मोननो हागौ आंनि बुंनायाव गोरोन्थिफोर जादोंबा साफ्रोमबो एक्स एनडिएफबिनि दैदेनगिरि सिनियर जुनियर आबसुनि सिनियर जुनियर दैदेनगिरि साफ्रोमबो राजखान्थि दैदेनगिरि गेदेरमा रायजो राजा आंनि गोरोन्थिनि सायाव आं आखाइ खबजोबनानै निमाहा बियो जाबोनाय जाथायनि सायाव बुङोब्ला गोरोन्थिया जाखायो गिथाव बाथाव जायगायाव जाय जोहोलावा देरहाबोयोमोन बे खामानिफोरखौ मावनानै जेब्ला देरहासार जाबोयो अब्ला सासे जोहोलाव होननानै गनायोमोन जायफोर आबसुनि सोमावसारनायाव बाहागो लानानै दिनै आलाय सिलाय बेफोरखौ दिनै प्रमद बर'आ सिनाया जायहा थाखा फैसा जायहा बिल्डिं बिथांमोना थाखा फैसानि अभाब गैया बेखौसो सिनायो जायफोर दिनै आलाय सिलाय न'खरखौ दिनै मानो थाखाय दिनै सनमान होआ जोंनि बर'नि गेजेराव जायफोर जोहोलाव होननानै बुङोब्ला सानसे समाव जों खोनाबोदोंमोन हाग्रामा महिलारिया जेब्ला मोजांबाबो गाज्रिबाबो सरकार सालायदोंमोन अब्ला सोरबा रायजो राजाफ्रा एक्स बेल्टिनि साफा सानै थाखा फैसा गैयै मानसिया हाग्रामानि खाथियाव थांनानै मुलि जानो थाखाय माबा मोनसे न'खरनि अबस्थानि थाखाय थाइसे थाखाबाबो मोनबोदों सोरबा गेदेरमा रायजो राजाफ्रा हाग्रामानि खाथियाव थांनानै
हाग्रामाखौ लोगो मोननाय टाइमाव थाइसेबाबो मोनबोदों। सोरबा दिनै मुलि जानो थाइसेबो मोनाखै होननानै बुङोबा बे गोरोन्थि जागोन। नाथाय दिनै प्रमद बर'खौनो होन, गबिन्दखौनो होन, फेरेंगाखौनो होन, इउपिपिएलनि दिनै नेताफोरखौनो होन, दिनै मानो थाखाय जायहा गारि गुरा गैया, जायहा थाखा फैसा गैया, बेफोरो सनमान गैया। जायहा थाखा फैसा दं बिथांमोनजों सम होयो, साहा लोंलायनो सम होयो, दै लोंलायनो थाखाय सम होयो। बेबायदिखौ नायोब्ला दिनै बर' समाजनि गेजेराव बेसेबां दुखुनांथाव।